जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै मोननैसो आपडेट लानानै फैदों। बिटिसि आव पलिटिक्स खालामनायनि सायाव आं रायजो राजाफोरनि सायाव आं गासिबो दिनै आं डिटेल क्लियार माने भिडिअ होनो नागिरदों। बिनिफ्राय आङो दैदेनगिरि सारमोननिसिमबो आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट थागोन, आपिल थागोन। खारन बिटिसि आ मोननैल' जोंना थामा मोनसे रिजनेल पलिटिकेल हान्जाफोर दङ, बिपिएफ एन्ड इउपिपिएल। जाय बिपिएफ नि मुरब्बी हिसाबै हारमा महिलारि सार आरो इउपिपिएल हिसाबै प्रमद बर' सार। दा बिथांमोननि गेजेरावहाय जेनेबा जोंनाव बिथांमोनहा माखासे स्टेटनि जायफोरनाखि स्किमफोर दं, जायफोर आसनिफोर दङ, बेखौ लानानै बिथांमोना पलिटिक्स खालामो। न' डाउट थांनाय समफोरावबो इउपिपिएलआ माने बेफोरखौ लानानै पलिटिक्स खालामबोबाय। आरो नै दा रिसेन्टलि जायफोर बिपिएफ गभर्नमेन्ट जानानै थांगासिनो दङ बा जाबाय नङा होमबा, बिथांमोनाबो मा होनो बे स्टेटनि माखासे स्किमफोरखौनो लानानै बिथांमोना मा खालामबाय, पलिटिक्स गेलेगासिनो दङ। दा नोंथांमोना होनो नागिरदों, सापस हमनानै लादो दा नोंथांमोना दा माने लाखपति बायद' मोनसे आसनिनि गेजेरजोंहाय बै सेल्फ हेल्प ग्रुपनि बेनिफिसियारिफोरनो साफायाव 10,000 खरि बिथांमोना बै समाव बिफां गायहोदोंमोन नङा होमबा। बिनि एगेन्स्टआव बिथांमोननो दा 10,000 खरि चेक रानगासिनो दङ। बे 10,000 चेकआ आरो बियो खुनु मोनसे बिटिसिनि फैसाजों होनाय नङा आरो बियो मोनसे बिटिसिनि स्किम नङा। बे जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टनि स्किम। बियो हेमन्त बिश्व शर्मा सारनिफ्राय होनाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बियो मोनसे सेंसन जानाय आसनि। बियो ना बावहाय थाइसे फैसा बिटिसिनि थांदों ना माबानि थांदों, रावनिबो थाङाखै, बे गासैबो स्टेटनि जोब। बे जाबाय मा लाखपति बायद' 10,000 खरि बेखौ मोनगोन सेल्फ हेल्प ग्रुपआ। आरो बेजों लोगोसे जोंहा नुदों अरुनदय स्किम। बे अरुनदय स्किमाबो बेखौनो मोनसे जोंनि बिटिसिनिया बेखौ आसनि तैयार खालामनानै हरनाय नङा, बे बिटिसिनि आसनि नङा अरुनदयाबो। बे जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टनि आसनि। रायजो राजा नोंथांमोना बेनि सायाव एकदमबारे क्लियार जानाया मोजां, रोखा जा। लाखपति बायद' थांबाय, अरुनदय स्किम थांबाय, आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो मा होनना बुंलाय बे अल्ड पेन्सन, बोराय बुरैफोरनि पेन्सन होयो जे, बे बोराय बुरैफोरनि पेन्सनाबो बे आसनियाबो माबानिसो, बियो स्टेट गभर्नमेन्टनिसो, मिथिबायना, बे जोंनि बिटिसिनि नङा बेयो। आरो बेजों लोगोसे पिएमएवाइजि न', जायफोर पिएमएवाइजि न'फोरखौ जे जोङो होदों, एबा जोङो माने जायफोरखौ जेन'बा दा स्टेट गभर्नमेन्टआ होगासिनो दं, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम बियो। बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम, पिएमजेवाइ नङा। प्राइम मिनिस्टार आवास यजना जेनाखि न' होयो, बियो ना बिटिसिनि स्किम, ना बियो सोरनिबा स्किम, ना बेखौ प्रमद बर'आ स्किम खालामदों, ना बेखौ हाग्रामा महिलारि सारा बेखौ स्किम खालामदों। बिथांमोननि स्किम नङा बियो। बे आसनिया जाहैबाय मा, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि माबाया, प्राइम मिनिस्टारा बे पिएमएवाइजि जायखौ जों न' होननानै बुङो। आरो बेजों लोगोसे पिएम किसान, जायफोर आबादारिफोरनो माने बोसोराव बिथांमोननो जे होयो 6,000 खरि फैसा जे होयो बिथांमोननो। दा बे माने जायखिनिखि जेनाखि पिएम किसान आबादारिफोरनो होनाय, दा बेबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम। बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायसो बे स्किमा तैयार खालामनाय। बेबो बिटिसिनिफ्राय एक्सट्रा बेबायदि मोनसे आसनि तैयार खालामनानै होनाय नङा। थारमाने बेनि सायाव जों रोखा जानाया मोजां, क्लियार जानाया मोजां। आरो बे आसनिफोरखौ लानानै जोङो जोंनि दैदेनगिरि सारमोना पलिटिक्स खालामनो नाङा आरोखि। रायजो राजाफोरखौ माने जाम्बा बानायनो नाङा, मुरख बानायनो नाङा। खारन बियो स्टेट गभर्नमेन्टनि स्किम, बे जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम। आरो बिदिनो गोबां माखासे स्किमफोर दं, जेरै दा मा होननानै बुंदों बे मन्दिर बाउण्डारि वाल लुहैयो जे, बेखौ मा होनना बुङो, 2 लाखनि जे बाउण्डारि स्किम जायोमोन दे, बे आसनिया मा नामोन, बेबो जोंनि बिटिसिनि नङा, बे स्टेट गभर्नमेन्टनिसो बियो। बेखौबो जोङो माने मोनथिनाया मोजां आरोखि। आरो जेन'बा सापस हमनानै लादो, बै थांनाय सरकारनि समाव इउपिपिएलआ माखासे आसनिफोर तैयार खालामदों। बे जाहैबाय मा, आलारि सोरां बिथांखि। बे आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों बिथांमोना फैसा होदोंमोन। ओमफ्राय बेबायदिनो मोनसे स्किम दङ, आं बुहुत माखासे आसनिफोर तैयार खालामदों आरोखि। माने बेबायदिनो तैयार खालामनानै स्टुडेन्टफोरनो होनाय, सोरबा आबादारिफोरनो होनाय, अबेबा मन्दिराव होनाय, अबेबा माने बन फाननानै जाग्रा दखानदार जाग्रा, माने दखान खालामनानै जाग्रा बिथांमोनखौ साहायज होनाय। बेफोरखौ जेनेबा जों बिटिसिनिफ्राय जेरै दा इउपिपिएल गभर्नमेन्टआ थांनाय समफोराव बेबायदिनो माखासे स्किमफोर आसनि खालामदोंमोन, एबा स्किमफोर बिथांमोना बिटिसिनिफ्रायनो एबा बिटिसिनि फैसाजोंनो बिथांमोना होदोंमोन। दा जों बेबायदिसो खालामनांगौ। आरो दाबो जेनेबा न' डाउट बिपिएफ गभर्नमेन्टआबो बेबायदि माखासे आसनिफोर तैयार खालामनो हायो। जेरै बिथांमोना दा होनदों इयुथ्सफोरनि थाखाय 100 crore, दा बेखौ थाब इमप्लिमेन्ट खालामदो। आरो आइजोफोरनि थाखाय 50 crore ना 30 crore मोन, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखायबो 50 crore,
सिनियर सिटिजेन ओमफ्राय हेन्डिकेपफोरनि थाखायबो 50 क्रर बेबायदि बिथांमोना माखासे आसनिफोर ट्राइ खालामदों वेल एन्ड गुड जों बेबायदि आसनि खालामनानैसो जों बैफोर आसनिफोरखौ जोङो फालिफोर जों होनो हायो होनांगौ आरो थारमाने दा बेफोर जाहैबाय मा बिटिसिनिफ्राय तयार खालामनाय माखासे आसनिफोर दा बिदि खालामनानै होनांगौ होयोबा मोजांनि बाथ्रा वेल एन्ड गुड खिन्थु आं बुंनाय जाहैबाय मा दानि जा सोलिगासिनो दङना माखासे अरुणदयनि माने फैसा होनाय चेक होनाय बेजों लोगोसे लाखपति बायदो 10,000 करि होनाय बे थांबाय PMAY न' थांबाय PM किसान थांबाय बायदि बायदि बेफोर गासैबो स्टेट गभर्नमेन्टनि स्किम जों बेफोरो बे गासैबो स्टेट गभर्नमेन्टनि स्किम बेहाय टटेलि बिटिसिनि जेबो माबा गैया आरोखि दा बेनिखौ आंनिफ्राय रिकुवेस्ट नोंथांमोना बे स्टेट गभर्नमेन्टनि आसनिफोरखौ लानानै पलिटिक्स गेलेनो नाङा माने आंनिफ्राय रिकुवेस्ट आरो हाम्बल रिकुवेस्ट माने जेन'बा बिटिसियानो आसनिफोरखौ दिहुननानै बानायनानै रायजो राजाफोरनो बिलाइनाय बेफोरखौसो लानो हायो आरोखि आं दहाय होनखाबाय जेरै थांनाय गोलाव बे 5 बोसोर समावबो माने प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय गोबां माखासे आसनिफोर तयार खालामनानै फालिफोरनो राननानै होदों दा थिग बिदिनो दाबो नै BPF गभर्नमेन्टआबो माखासे आसनिफोर तयार खालामखाबाय आरो बेफोर आसनिफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरनो माबायदिबा मदद होनो हायो जेनेबा आबादारिफोरनो मारै मदद होनो हागोन स्टुडेन्टफोरनो माबायदि मदद होनो हागोन मन्दिर गिर्जाफोरखौ माबायदि मदद खालामनो हागोन बेंगुराफोरनो माबायदि मदद खालामनो हागोन सिनियर सिटिजेनफोरनो माबायदि मदद खालामनो हागोन स' बैफोरबायदि माखासे मोजां मोजां आसनिफोर तयार खालामनानै होआ नङा होनो हायो आरोखि स' बेफोरबायदि लामाखौ जोंनि दैदेनगिरि सारमोनहा लानांगौ आरोखि बे आंनिफ्राय आपिल थाहैबाय थेंक इउ